सफैमारबाय जोंना थैयाल' थ' गलाजोब्बाय आं एसे गथ'नि मेथाइ गनानै थांदों नै हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ दा आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा आङो ओरै एसे बासुगावथिंजाय थांनो नागिरदों बासुगावद्रायथ' नङा बासुगाव बारनानै आरो एसे गोजान जायो जायगानि नामखौथ' आं मिथिला बावबाय दा फन हरनानै सोंहरफिनसै ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा बेवहाय आंनि लोगो दङ सासे हाबा जाहैनाय दा बियो आंखौ लेंहरबाय थायो ओमफ्राय आंहा थांनोनो मोना ओमफ्राय दाखालि खनसेसो एप्रिलावहायसो फिसाजोनि बार्थडेमोन ना 1 इयार जादोंमोन अब्ला आङो खनसे थांदोंमोन हाबा जाजेननायनिफ्राय बेनि हाबायावल' थांदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव थांनाय जायासै आरो थांनो होनैनो ओमफ्राय नै दिनैजोंसो सेकेन्ड टाइम जागोन आं थांनो नागिरनाया बे हाबा जानायनि उनावहाय दाखालि फार्स्टआ फिसाजोनि बार्थडेयाव थांबाय ओमफ्राय नै दिनै आङो प्रेसेन्जारजों आंजों थांनो नागिरदों आरो लेंहरबाय थायो नालाय ओमफ्राय थांनोबो हाया जायो बेखायनो दिनै सानडेखा एसे फ्रिबो जायो आरो प्रेसेन्जारबो फ्रि बेखायनो दा जों थांनो नागिरदों आरो दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आं जेसेबां हायो एसेबां देखायलांबाय थागोन थ'दो बिदिब्ला जोंहाय बास स्टेन्डसिम दोनलांजागोन ससे माने खामानि दंखायो नालाय बाबाया ओंखारलांखासिगोन ओंखायनो आंबो ससे थांफानोसै प्रेसेन्जारजों आंजों रबाव हनै गाखोदो अबेसिम आदाय नोङो आङो अभारब्रिज बे माबासिम रेल स्टेसन थांनोसै दा जों बास स्टेन्डआवहाय प्रेसिडेन्टआबो गाखोबाय बिराद बिहिर नै दिनै सानडे नालाय ओमफ्राय क'क्राझारावहायथ' सानडे ओमफ्राय थार्सडे बाजार जायोना ओंखायनो सानडेजों थार्सडेजोंबाथाय बिराद बिहिर जायो क'क्राझाराहाय टाउना आरो ओरै मेन बाजारावहाय बिराद बिहिर जायो लांफानि जोङो सिंग्रा बै हनुमान दखानावहाय ओरैथ' आरो गारि गाखोबा ओंखारनाय जालाना ओंखायनो टाउनाव लानानै थांखासै आयौ बिहिरा सिंग्रा लानानै थांनो बेयाव बास स्टेन्ड मोनसिगोन दा फैनो दां बासआ बासआ बेनो ना बेनि बासखौ थांगा दा जोङो थांनोसै बाबाया जोंखौ दोननानै थांबाय गावहाबो गावनि खामानियाव थांसिगोन ओमफ्राय गारिया जोंहा थांबाय थानोसै एबार बारा मानसि गैया मानसि खम लामाया गराय गाखोनाय बायदि मोनलायथारदों जोङो गोजौ गाहायनो गाखोजेननायनिफ्रायनो माने मेगनानो जोंखौल' नायो आरोना जोंनावबो मा नुखो बेखौ मिथिला गावसोर हारसा जाय रेंनो फाग्रा सिख्रा गस्ला गानलायलायनाय प्रेसिडेन्टखौ बांसिन नायदों आंखौ बारा नायाखै लामाया थाबथाखो ना माखो नै लामानि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि सालाकाथि थांग्रा लामा बासुगाव थांग्रा लामा नोंनि इउटुबनि फैसाजों बानायफै गथ'नि मेथाइ गनानै थांदों नै बेखौ खननांगौ ना मानांगौ जाखो खनहरलाय नों मारै नुयो आं दहाय बाय नुगासिनो बेखौ थैयाल' थ' गलाजोब्बाय आं बाजोब्बाय सरखायना ओरैनो मोजां लानो नामा गथ'नि मेथाइ गलानायखौ नुबायब्रा बेयो दैयासो हालांदों मालिकआ लोगोबायनो खोन्थादों सिंग्रायाबो गोथाव मोनामबाय जानोसो लुबैबाय मोदोमबाय औ सिंग्रायाबो ओरैबायदि गोथाव मोदोमबाय जानोसो लुबैबाय साला उन्दुनानै खारनांगोन मालाय गथ'नि खारनांगौबा आलाय जाथोंसै दाबो जाखाया हारदो
Không sợ. Biết à? Mình cũng thẳng mấy chừng. À để cho mình. Ôi dừng mà ra là dừng đứng. Đấy, cái nhiều ga đều ta. Hàn chứ. 쇼핑 말마 이 정도? 치그르 Vậy khăn là lấy lừa gà dừng được thọt nọt lại vậy. Ta thằng chi dừng thọt dừng vậy. Thằng mấy thằng chi dừng ở đó. Ini malah bayar orang sering nantong thare. Naik. Takai matra semua lo. Fisa kusra, mana kau itu ya kau? Jenabuk kusra gaya, benabuk kusra gaya. Apa mana? Saling sih ha. Zima jang singra biskut saha putunan laba bay. Oi, pida. Pida. Bisa jangan bena. Pida. Jangan ba? Bisa ya be. ओंखाम जानो नागिरबाय जोङो दा ओमफ्राय नै ओंख्रिया मैथा ना ओमफ्राय दाउ आलु अमा फ्राय दालि जहल बिराद गोथाव संनानै दोनबाय गय जानो नागिरदों दा जों जाखांखाबाय गयखौ जानो नागिरदों सङोला आं रोंलालै आं मोनसेल' सोदों आं जायाखै गयखौ मोनसेल' सोदों ओमफ्राय लाफिनबावनोसैब्रा आङो है डिस्टार्ब थारबाय नै दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा गय जानोसै दे जादो नै दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा गय मोजां नुखादों ओंखाम जाखांनानै जोङो रेस्ट लाखांबाय ओमफ्राय ओरै फैगोरनानै ओमफ्राय दा एसे गिदिंलाहैनि ओरै दुब्लिथिं बुरि नुदों नोंखौ हौवा जोंहा मिन्थियाना नायनायनि नामानो नायनानै फैलाबाय बबेथिं थाङो दैथिं थांबा गामि मोनलाय थिखायहैना जि मोजां मोनफैदों बिसिनाव फैनानै हाय होनलाय थुंगाल हाय हाबायाव फैबा हाबानि अखानायै दुगैहैलायदोंमोन जोङो ओइथिंजाय एसे गोजान थांनांगौ आरो जि मोजांमोन दैया नै सनजना लोगोआ सनजना हेलौ सनजना हेलौ सनजना न'आव फिसिनाय मालाय जेबो खालामलायबावासो नै नोंखौ मोजां लानो हाया नामा ओरै थांसै जोङो ओरै सिदा नायनो हाया ओमफ्राय सिदा थांनानै मा मोनहैगोन बेखौ आं मिथिला सानिया दैयाव नामा दैयाव थाङा होनबा बांगाल भारा मोनगोन ए बाहायनो बांगालजों गारबोखानोसै बेखौ सनजनाखौ गावखौसो गारबोगोन ओंखायनो जोंहा बेखौ मानसिखौ माला सिगन खाया बेखौ हजोंहायनो गारबोखानोसै सान्दुं मोदानदों ओंखायनो जोमग्राखौ ससे लानो बिबाय होबोथारा जोमग्रायानो खाना मानो होनांगौ जाखो नोंलाय आंलाय आंनो जोमनो थोआ होनथ'ला आं भिडिअ लानायखाय जेबो एसे अनथ'बाय आं मालाय जायगायाव फैबाथाय आराम मोनफैलायो आरो ओरैथिं एसे गामि ना गामियावहाय थानोबो मोजां जायो थान्दा बिफां लाइफां दङ बिसाव थानो बायो एकदम बे माबानिल' खोनायो गारि गाबनायल' खोनायो मालाबा सानथामसो हर थाफैनांगौ गोजां बोथोराव साबसिन जाबावोना गामियाव खुवाजों निहिरजों अर सायनाय एबार र' गोजां बोथोराव फैफिनगोन सम लानानै मोजाङैनो मोजां जायगायै नै थांनो बालायलायनाय आं ओंखारनो लुगैबायसो दैयाव जि मोजां स्र' स्र'खा बेनिफ्राय गलांबाथाय गैलाबो
हारेन बायजोबगोन थैनायथ' नङा आरो एफा एनै दुख मोननो हागौ हाय ट्विंकल हाय होनलाय ट्विंकल ट्विंकल हाय आयै गैला हनै नाहरलाय मम'आ नाहरलाय बोहैलाय मम'आ हनै नाहरलाय जाव होनबाय दहायनिखौ जाव होनबाय जाव थालायदों नोंजों थालायदों खान्थाला गोमोन जाबायना ना आयौ हनै आयौ हाव हनै नायलाय आयदै थांफानो नागिरदों दे मादैमोनखौ मालाबा फैफिनदो दे औ मालाबा फैफिनसै बाय जि गोथाव जाहो हरबाय जोंखौ बाय बाय ओइ थादो दे औ थांसैलाय जोंहा एबार न'आवहाय गारि हमहैनोसै